रायजोफोर खुलुमबाय खुलुमबाय। नै दा फरेस्ट डिपार्टमेन्टनि सोमोन्दै फुरा हाइलाइट जाबाय दङ। आं बेनि सायावनो मोनसे भिडिअ नायदोंमोन। बे भिडिअआव UPPL नि जेनेरेल सेक्रेटारि राजु कुमार नार्जारि सारा खायसे फरेस्ट डिपार्टमेन्टनि जि साख्रि होलांबाय बेनि सायाव इलेक्सननि सिगाङाव जि मोनलांनाय एपइन्टमेन्ट लेटार रानना होलांनाय बिथांमोननि सायाव जेबो इलिगेल बेफोरबायदि जायाखै होनना बुंदों। थिगानो, खिन्थु आं बेखौसो बुंनो सानदों, खायसे UPPL बा BPF बेफोर पार्टिनि सोद्रोम बिथांमोन आदामोना बया दामोन। आंबो सासे पाब्लिकसो, पाब्लिक जानानैसो बुंगोन। आंबा UPPL बा BPF बिनि जानानै आं बुङा, खिन्थु जि जादों बे जाथायखौसो बे रावखौसो आं बुंगोन। दिनै बुंदों दि आदा नोंथांनियावबो निमाहा बिदों दे, आं बेखौसो बुंगोन, खिन्थु बाथ्राया बेसे सैथो। दिनै जि साख्रि होलांबाय, बे होलांनायाव जुदि फैसा थाइसेबो लायाखै, फैसा मायाखै, होमबा जाय बिथांमोना जे साख्रि मोनलांबाय फरेस्ट डिपार्टमेन्टआव खारनानै बारनानै रिटेनजों जेरैखि जाया मोनलांबाय पास जानानै, दा होमबा बै खारनानै बारनानैयाव एसेबां थाखा खरसा बोरै जाखो? सासे मानसियानो बेफोरबायदि साख्रि नागिरनायाव 10 लाख, 5 लाख, 2 लाख, 4 लाख जुदि खरसा जायोब्ला होमबा बै 4 लाख, 5 लाख, 10 लाखखौ बोरै मोनफिनगोन? बेसे खै बोसोर नांगोन बेखौ दरमाहाजों मोननो? साननांगौ बेखौ। दा नोंथांमोना बुंदों जे जेबो इलिगेलजों जालाङाखै। जालाङाखैबा बै फैसाया बबाव थांखो? जाय बिथांमोना होनो मोनदों, गावनि दोहो दाहा न'खरनि बिमा बिफाया जेरैखि जाया खस्थ'जोंबाबो बिथांमोना फैसाखौ नागिरनानै जे होदोंमोन, होमबा बै फैसाया बबाव थांखो? जायफोर बिथांमोनाबो नै दा फरेस्टआव मावबाय दं साख्रि, नोंथांमोननिसिमबो निमाहा बियो। खिन्थु आं जि पाब्लिकफोराबो जि बुंबाय दं दा बेफोरखौ नुनानैसो आंबो बुंदों दै, नोंथांमोना होदों होआखै आं खिन्थु बेनि सायाव थाङा, खिन्थु जाय बिथांमोना जे होनानै जे जादों साख्रिया आरो बिथांमोननि दुखु दोहो दाहा मावनाय जि खरस ओंखारनाय फैसा, बै फैसायादि बबाव थांखो? होमबा जुदि रावबो इलिगेलै जुदि साख्रि लानायाव जुदि फैसा गरसे गारनाङाखैबा दा बिथांमोनासो मिथिगोन फैसाया बबाव थांखो। दा आङो UPPL नि रावबो नेता बा सोद्रोमा बा पाब्लिकखौ आं जेबो बुंनो थाङा, खिन्थु जाय UPPL आव थानानै जे दिनै दालालिनि जि खामानि मावदों, दालालि रखम जानानै जि खामानि मावदों, फैसा लादों, बै सुबुंखौसो हमनो नांगौ दा, जे नोंथाङा साख्रिनि नामाव मानो फैसा लादों? जुदि बिथांमोना जुदि फार्स्टआनो जाखाबाय, जेरावबो फिट जेबो आनफिट गैयाब्ला बै फैसाया बबाव थांखो? होमबा सोर लाखो? बै दालालिखौ हम। बे दालालिखौ हमोब्ला गासिबो ट्रु जागोन। मानो होनब्ला सासे सानैनि बेफोरबायदि फुल मावनायनि थाखावनो अनेक पार्टिया बदनाम जालाङो। दा थिग बेफोरबायदिनो UPPL आव गोबां सोद्रोमाफोर दं, होमबा गासिबोथ' पार्टिनि मानसिया गासिबोथ' बया जानो थाङा, बै सासे सानैनि थाखायनो बेफोरबायदि बदनाम जायो। बेखायनो जाय बिथांमोना दिनै बिथांमोननि जि जेबो इलिगेल गैयैबाबो जि साख्रि मोनलांबाय, बेनि गेजेरावनो जुदि फैसा लादों, फैसा होनांदों बिथांमोना, बै फैसाखौ हरफिन बिसोरनो न'आव। मानो होनब्ला इसिखिनि फैसाया आरजिनो थाखाय बुहुद टाइम लायो। दा बिथांमोनाबो हयथ' दरमाहाखौनो मोनाखै जानो हागौ। सरकारा दिनै सोलायफैबाय, BPF सरकार फैबाय। बे सरकाराव नोंसोर जुदि UPPL थानाय समावनो बिथांमोननोबो दरमाहाखौ एसेबां होनोनो हायाखै खोमा। दा आंनि नोजोरावथ' दरमाहाखौनो गरसेबो मोनबावाखैसो खोमा, जे 10 लाख, 8 लाख, 5 लाख एसेबां खरसा जानायनि उनावबो जुदि बेफोरबायदिबा बोरै जागोन? बेनिखायनो जाय बिथांमोना जे आंनो साख्रि नांगौ, साख्रि नांगौ आरो आमुगनो एसेखिनि थाखा होनानै आं साख्रिखौ मोनगोन, बेफोरबायदि लामाजों दा थां। मानो होनब्ला बियो एसेबां गोबाव थाया। सरकार सोलायनाय लोगो लोगो बेफोरनि जि बाथ्रा जि माबा बियो सब ओंखारलांजोबो। मानो होनब्ला नंखाय बाथ्राया, नंखाय रावा एसेबां गोबाव लाखुमाना थानो हाया आरो हजम जाया होनदों, बियो सानसे ओंखारगोनानोखि ओंखारो। बेनिखायनो आं खावलायो, बेफोरबायदि इलिगेल जे साख्रि लानो बा फैसा होनांनानै जि साख्रि लानाय, बेफोर साख्रिखौ माब्लाबाबो लानो होनना दा सान। बेफोरो स्टेटआव गोबां जादों, खिन्थु नै जेनेबा आसाम स्टेटआवनो नुदों, पुलिसनि साख्रियाव गोबां लाइमोनफोरा जे फैसा होनानै साख्रि मोन्दोंमोन। खिन्थु बे सरकारा सोलायनाय लोगो लोगो, बेफोर रुला सोलायनाय लोगो लोगो उनाव साफा साफा हमनानै जि डिपार्टमेन्टआवनो जायाथों मानो, फैसा होनानै जायफोर सुबुंफोरा साख्रि मोन्दोंमोन, सब डिसमिस जाजोबदों। बेखायनो सोरबाफोर सुबुङा बेफोरबायदि दालालि रखमै थांनानै जे फैसा लानानै साख्रि होगोन, एपइन्टमेन्ट लेटार बेफोरबायदि जाखानायखौनो फैसा जुदि लादोंबा, बै दालालिखौ हम आरो फैसाखौ बिना लाफिन। जायफोर बिथांमोना नै दासिमबो फरेस्टआव साख्रि मावबाय दङ, नै गोदान जयेन जानानै नोंथांमोना जुदि फिटखायानोबा, अब्ला नोंथांनि बै फैसाया बबाव थांखो, सोर दालालिया सोरनो हैखो, बेखौ सोंदावनानै खबर लानानै फैसाखौ बिना लाफिन। मानो होनब्ला नोंथांनि साख्रिया जुदि फिटखाबा नोंथाङा जेबो गिनो नांगौ गैया। बे आं बेखौसो खावलायो। आं सोरनिबा राजनितिकनि जे पार्टि पुर्टि बेफोरबायदि जानो साननानै आं बुङाखै, खिन्थु आंनि बायदिबादै आंनि जि साननाय, पाब्लिकआ माबायदि सानदों बेनि सायाव आं जेबो मिथिया, खिन्थु आंनि साननायजों आं बुङो, नोंथाङा जुदि फरेस्ट डिपार्टमेन्टआव फिट जाखानानै साख्रि मोन्दोंब्ला बै दालालिनो होनाय फैसाखौ नोंथाङा लाफिन बिनानै। नोंथाङा जेबो गिनांगौ गैया। नोंथाङानो जुदि फिटखाबा नोंथांनि साख्रिया फिटआनोखा। बेयाव सरकारा फैदोंबाबो नोंथांनि सायाव जेबो रुल खालामनानै नोंथांखौ बहननो हाया, जुदि नोंथाङा आयेन मथे साख्रि मोनलांदोंबा। खुलुमबाय।